मोननोसै बावला दा जानोसै गोथाव Hello everyone, welcome back to my another video. So नोंथांमोन साफ्रोमखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। नै दिनै जोङो बेलासि दायो बेलासि आरो बेलासिखायनो जोङो मा खालामनानै जानो मा मानो होननानै जोङो माने चिकेन पक'रा मा बानायना जानो नागिरदों आरोना। स' आङो बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो होननानै आं सानबाय। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। So let's get started. चिकेना बेखौ आराम जोङो सुनानै लाखाबाय। ओमफ्रायो नै जोङो माखासे इनग्रेडियेंट्स नांगौफोरखौ जोङो बेयावहाय रेडि खालामना लाबाय बेयो चिली पाउडार ओमफ्राय बेयो गरम मसाला ओमफ्राय बेयो करिएन्डार पाउडार ओमफ्राय बेयो मिट मसाला ओमफ्राय बेयो सल्ट ओमफ्राय बे पास्टेड गार्लिक ओमफ्राय नैबे लेमन बेफोरखौ नांगौ आरो बे माबा जोङो मा होनो चिकेन पक'रा बानायनोबा स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय नैयावहाय थाव दङ ओमफ्राय बेखौ जोङो बेयाव बे मा मोनलाय मैदा आरो बेखौहाय जोङो बेखौ जोङो लगायनानै बेयाव होदेरगोन आरो दा जोङो स' नोंथांमोना नायलांबाय थादो जों माबायदि बानायगोन जोंजों लोगोसे जोङो बेखौ आराम लगायना लासिगोन आरोना गासिखौबो होजोबनोसै गासिबो इनग्रेडियेंट्सफोरखौ बेयाव बेदराव होजोबनोसै आरामसे बेखौ मोजां लगायना लानोसै बेयो मैदा होदेरबाय लगायदेरबाय बेयाव मैदा होदेरबाय आरो ओमफ्राय बेखौ आराम मैदा होनानै मोजां लगायना लानोसै ओमफ्राय दिनै आङो माने ओरैनो नायगोनल' आरोना मारै खालामो आं मिसा बानायगोन ओमफ्राय आं आराम जिरायनानै जाग्रा दासो गोबां नांगौ ने थावखौ बांद्रायबाय मैदा एसे बेयाव टार्मारिक पाउडार एसे होदेरनोसै कालार नुनायनि माबा होबायना जों मैदा बेखायनो कालार नुखाया बेखौ दायो दै होनोसै बेदरनि थावखौ होनानै लाबाय आरामनो ओमफ्राय दायो बेयाव थाव बेदरल' होनांगौसै एवजेनबायानो जेबो इनग्रेडियेंट्सआ माबा गैया चिकेन लिप्सलायनो चिकेन मा लिप्स थाबावो दे खारि लिप्स थानांगौमोन बे सानैनि गेजेराव सासेया संसार जानो गोसो दंखायो सोर सहाय संसारनि सिगां बेनो संसार मा नांगौ माबा देसफ्रा आङो माबा न' सिङावनो स्विमिं पुल न' सिङावनो माबा गेलेग्रा पार्क एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी बदल दी 119 पे इतनी अच्छी पार्टनरशिप चल रही हो भाई मारो मुझे मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं ये यावनो म्यूजिक स्टूडियोबो नांगौ डांस स्टूडियो जिम इदि ओमफ्राय नोंसोरो बोर होनानै होदो आंहा आराम रेडि हाना लानोसै दा आराम जानोल' नांनायनि जोंना बेदरा दायो मोनहां जाबाय आरो मोननोसै बावला दा जानोसै गोथाव ओमफ्राय बेखौ आराम सावजोबगोन जानोसै जानो लुबैनो हालां What is sexy chicken pokora? Today we all are chicken pokora happening. Chicken pokora happening. No, actually, we're gonna eat chicken pokora. Tasty. जानो जा गोथाव जाबाय मिस गोथाव जाबाय थेंक इउ नो थेंक इउ बोनारा नै मिस नायदो इदि इगनर खालामनानै जोङो दा आङो ओमफ्राय थेंक इउ होना आंखौ आंनिफ्राय गोथाव जाबाय होनदों आंबो हाना लाखाबाय दायो आं जाग्रोनोसै सैसे जादो फाइनाली नै जोंना चिकेना जाबाय दायो जोङो जानोसै It's time to eat chicken pokora जाजोबनोसै नै इसोरो आयौ भिडिअ खालामसान्दियावनो
नै जोंना बिथाङानो बे चिकेनखौ लाबोनाया बिथांनि अननायजों मोनजाबाय जों दिनै ओमफ्राय बानायग्राया मिस सावग्राया ओमफ्राय नै बिथांमोना नायलांदो ओमफ्रायो मा खालामनो नांगौ आंनि भिडिअखौ लाइक Share. subscribe and आरो Comment down below. लुबैदे like, share, subscribe and comment down below if you like this chicken pokora made by me. अके दायो आं जानोसै वर्षा मुला जायो फुला जायो Last year rasa jang tepi ang steri banyak kan teman chicken pokora 50 rupees. Ini क्या गुर रहा है हाँ क्या गुर रहा है ये सरने ससुराल का क्यों खाते हैं इजी भेजी नहीं खाने पड़ा आयु मैं इजी जाना वीडियो कमें की सब लगी फोटो में माथि चिकन आफै होला So लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयाव दोनसिगोन स' नोंथांमोना जुदि दिनैनि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनानै होनो बावनाङा स' अब्ला दोनसै आं बाय बाय see you in the next video